चतातपि गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेयलं विलम्बितं भुजङ्गतुङ्गमालिकं तमट्टमट्टमट्टमन्निनाद लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव बयखौबो बरायहरलायबाय आरो जों बावखुंग्रि हाजोनिफ्रायसो बरायहरनाय थाबाय लोगोफोर बयखौबो आंनि भिडिअ'आव ओमफ्राय जोङो बावखुंग्रियाव दिनै फैदों आरोना बेरायफैदों बावखुंग्रि हाजो गाखोग्रा जायगायावनो ओमफ्राय जों मानो थाखाय फैदों बेखौ नुलांगोन आरोना जों मोनसे खामानि लानानैसो फैदों बाव बैसागु दाथ' बैसागु बोथोर जाहैबाय बैसागुनि मोनसे एलबाम शुट लानो नागिरदों बिनि थाखायनो फैदों आरो मादै दङ मादैमोनसो लागोन लानाया दा नायलांबानो जाबाय देखायलांनो नाजागोन आं लोगोफोर आरो हाजो गाखोग्राखौ नाहरदो एसे बैनो हाजोआ उननियानो बावनो गाखोगोन नायलांबानो जाबाय आमोखा अफाय लांनायखौ ओमफ्राय बे हाजो गोजौआवसो सहैसिगोन नायदो जोंहा एडभान्स फैनाय जाबायलै लोगोफोर नै बावखुंग्रियाव गाखोफैग्रोनाय जाहैबाय नै बेनो बावखुंग्रि गाखोग्राया दाबो साफा खालामथ'वाखै एसे टाइम दंबावो नालाय एसे टाइम दंबावो ना बेनिखायनो ओमफ्राय जों फैग्रोनाय जाबाय दिनै एसे जायगाफोरखौ नायला फैग्रोबाय सफैबाय आरोना बेनो गाखोफैग्राया गारि दोननायदों ना मा दोननायदों ना थांबाव खालामनाय जों नायबानो जाबाय बिफां लाइफां बिसिबां सारि सारि गाखोफै हाजोआव बयबो अफरदिंसो जाबाय देनजारसो ओरै लामाया आयौ आसला मिथिजोबो नामा बेलाय सान एक्सपेक्टगासिनो नामा जायगा दोनथ'सिगोन गारिया बावनो मा होनदों ओरैनो दस्रायाव दसे खेबबानो जानायालाय आं बैसागुनि फार्स्ट मोनदों रेडि जोबखासै जोंहा नै एलबाम गाग्राफ्रा गुटखा जादों आं गुटखा नोंहा जेसोबाव नासो सारनो फैदों जों एलबाम लाना फैयाखै बावखुंग्रियाव ओरै रेडि जोबखासै नै नायदो आरो ओरै नै मादैबो ओरै एक्टरा दिनै ना नैबेसो मेकआप फुनलागासिनो जोंहा मेकआप नांलाया जोंहा साफाखा गिन्दि गुफुरा बे जायोना जाया बेजोंबो जायो दा जायोबालाय माथो थाथोंसै बेनो नायलांदो लोगोफोर देखायनो हाजोबगोन ना हाजोबा दा जोंथ' नै बावखुंग्रि हाजोआवनो दङ दासो रुथि थुथि जाखांदों ओंखामबो उखैबायमोन ओमफ्राय दा लानोसै आरोना ओरै नै थ' नायलांदो रेडि लागाव गाइसमोन नायदो नायजोबदो एडभान्स हाजोखौ नायग्रोखादो बावखुंग्रि हाजो गाखोफैग्रा जायगाखौ होदो लागाव लागायना हो बावखुंग्रि हाजोनिफ्राय ओंखारफिनबाय जोंहा दा अबेयाव सहैयोलाय एक मिनिट जोब्बाय नै एक मिनिट जोब्बाय दा अबेयाव सहैयो बेखौ नुसिगोन आरोना नायदो ओरै खिथुनाव सोर दङ उनावहाय मादैमोन औ सिख्लाफोर गैया रावबो औ जोंना दा थांसै दा दस्रायाव लायबावसिगोन नायलांदो लामाखौ नायलांदो नायदो ओरैबायदि समायना बेफोर दिंग्रि बथल बायदिसिना थाफैला जोबसिगोनलाय नै गैथारला समा ओरैबायदि मोजां बिफांजों माजों थान्दा थान्दा कुल कुल नायदो
जाखुरा लोंखुग्रा नुदों मुरारुनो हाजोफ्रा नायदो नै फांसन जाग्रा जायगाया बेनो बावहायनो जायो फांसना wow नै बगारसो वाव sakit sakit wow ayo जेबो मावा मबाइलाबो नै दें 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 ओरै दा र' मोनसे माबा खोन्थागोन नोंसिनो मिउजिक जोङो बाय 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 हाबाब हाजो हाला बेसेबां समायना नायदो नै लोगोफोर हाजोआ बावनो गाखोग्रायाथ' जायगाफ्रा नायदो एसे जायगाफोरखौ देखायखानोसै आं नायबानो जाबाय बिराद समायना आलदा लकेसनाव फैलायबाय जोंहा ओरै बावनो बावखुंग्रि खाथियावनो बिफांबारि नायबानो जाबाय सारिगिदिं दे चतातपि गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेयलं विलम्बितं भुजङ्गतुङ्गमालिकम् टमट्टमट्टमट्टमन्निनादबद्धमर्मयं चकार चण्डताण्डवं तनूतनः शिवः शिवम् शताकटाः सम्भ्रमप्रमन्निलिम्पनिर्जरी विलोलवेत्सि वल्लरी विराजमानमूर्धनि तगट्टगट्टगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम तराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुरा सुरब्धिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष धोरणी निरुत्तरुच्च दापटि कसिद्दिगम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ओहो टालिया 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 बाजाओ टालिया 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 बरिया नायदो लोगोफोर होमबा जोंहा मोनसे जोबनानै फैलायबाय दा आलदायाव थांगासिनोलाय जोंहा नायलांदोलाय बैसागुनि ड्रेस जोबसो नै जोङो नायदो लायगासिनो नायदो आरोना हाजो गोजौआव नै बाबुमोनबो बेरायफैदों मा मा ओंख्रि जाना फैखो दे खोन्थालाय आलु जहल ए आलु मा माखासे नालाय आलु फान्थाव ओमफ्राय नै ए बबे बेसे गोजान बेरायखो ए दे दे नायफैदों आरोना लोगोफोर जोबाखै दाबो नैबे फासनियानोखा क'क्राझार टाउन सफैफिनबाय जोंहा लोगोफोर बिशाल क'क्राझाराव ओंखाम जाहैग्रोनोसै जोंहा लोगोफोर ड्रेसा नायदो गामसासो आंना क'क्राझार टाउनाव नै गामसा गाननानैसो बेरायदों नायबानो जाबाय सालायगासिनो आइ हटेलाव जासिगोन आरोना नायलांदो आइ हटेलाव जोंहा ओंखाम नेदों दंजोबो गासिबो दंजोबो ओंखाम जासिगोन आरोना जों दा मा मोनजायो खुसियाजोंसो मोनजासिगोन जों लोगोफोर खुसिया
अमा खाजि ओरैनो जाग्राफ्रा बहुद थिगजोबखा मा आइटेम दं फुरा जाजोबबाय खालायो मा दे लागाव गोगोम जायो नै ओमफ्राय आं मिरामिससो जाम्बानि गैया जेबो सिगां नै अमा दंमोन जोब्बाय खुसिया खुसिया अमा नैबे बोरमा बोरमा आरो नैबे हांसोमोन गैला जाजोब्बाय नै आरो टाउनाव दाबसा होनासो होयो बायदिसिना आरो बर' भिडिअ'आनो जायाखै ओमफ्राय ओंखाम जाखांनानै न' फारसे आवगायफिनबाय जों लोगोफोर दा ओमफ्राय टाउनावनो दं आरो जाखांजोब्बाय बिराद जासिलाबोजोब्बाय उखैनानै जाबजोब दिनै रानै बेसे बुरजा जाबोखो मादै खोन्थादो आयौ बेग्रांलायनाय जाखाबाय माबा खुरगाथाम लानानै जाखाबाय जोङो न'आवबा जोङो बिदि जाया माबा अमा बिखा बिथै ओमफ्राय बोरमा माबा खुसिया एवनाय ओमफ्राय नोंस्राथ' माबाखौ मोनजायाखिसै हांसोनि माबाखौ मोनजायाखै रसखौ ना मागुरनि रस जादों ना बिगुरनि रस मोनजादों ना मागुर गोथाव ना बिगुर ना मागुर क'क्राझार टाउनावनो दं थांगासिनो ना बिगुर आलायलायदों जोंहा सफैबाय न' फारसे मादैनि न'आव सफैबाय आरोना ओमफ्राय नायदो दासो फैनानै नायदो सफैबाय लोगोफोर ओमफ्राय जिरायनानै दङ ओमफ्राय भिडिअखौ दिनै बावनो फोजोबसै ओमफ्राय नायनायजों लोगोसे साबस्क्राइबबो लाइकबो शेयारबो खालामना होदो बाय लोगोफोर